तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे नैथि बोसोरसालिया जथुमा आरो बियो जिल्ला हिसाबै गोदान आरो फरायसा आफाद हिसाबैथ' गोजामानो, नाथाय जिल्ला आफाद हिसाबै गोदान। दिनै बेनि बे गेवलां मेलाव बाहागो लानो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों। बे बिथिङाव जोंनि हारिनि गोबां जेंना जेंसि जोंहा दाबो दङ। नंगौ, जोंहा माने बिएसि जाबाय, बिटिसि जाबाय, बिटिआर जाबाय आरो बिटिसियाबो सिक्स सिडुलनि सिङावनो आरो बिटिआरआबो सिक्स सिडुलनि सिङावनो, नाथाय जोंनि जेंना जेंगोनाफ्रा दासिमबो जोबनानै थाङाखै। बेफोर बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंनो मोनदों आरो रायजो राजाफोरनो जों दिनै खोनासंहोनो मोनदों। माखासे जेंनाया जोबदों नंगौ, माखासे जेंनाया जोबाखै। माखासे जेंनाया ओरैबायदि जानानै दङ जे दिनै गाहायै जोंहा बर' बिजोंनि जि जेंना, बर' फरायसालिफोरनि जि जेंना, जोंनि बिजाबफोरनि जेंना, जोंनि फोरोंगिरिफोरनि जेंना, जोंनि आयदा माने बर'नि माखासे आयदाफोरनि जेंना, बेफोरखौ लानानै जोङो सरकारखौ जोङो गोसोखांहोदों सम सम। सरकाराबो मालाबा मावफुंदों, नाथाय मालाबा मावफुङाखै। दा बेफोरखौ लानानै जों दिनै रायजो राजानि सिगाङाव जोङो बे बाथ्राखौ मिथिहोदों आरो जोङो आसा खालामो जे जायफोर खामानिखौ जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ हानायाथ' बिटिआर गभर्नमेन्टआ मावदों, नाथाय माखासे ओरैबायदि खामानि दङ जायफोर खामानिया बिटिआर गभर्नमेन्टनि जाया, आसाम सरकारानो बेवहाय माने मावथारनांगौ जायो, मावो बिथांमोना। नाथाय आसाम सरकारा मालाबा समाव एसे गोसोखौ माने जोंखौ दुखु मोनहोयो। दा बेखायनो जोङो सरकारखौ स्पस्तभाबै जों बुंदों, आसाम सरकारा माने जोंनि जेंना जेंगोनाफोरखौ हानायमानि सुफुंनांगौ, जोङो आसाबादि। बेखिनि बाथ्राखौनो जों दिनै रायजो राजानोबो मिथिहोदों आरो रायजो राजाबो बुजिगौ। नाथाय माखासे जेंना दङ जायफोर जेंनाफ्रा सरकारजों लोब्बा गैया, जेरै नोंनि मिडियामखौ लाखिनाया, मिडियामखौ फोथांना लाखिनाया बेयो सरकारनि बाथ्रा नङा, बे जोंनि बाथ्रा। मानोना जोंहा दिनै बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफ्रानो जोबलांगासिनो दङ। दा बेखौ लानानै जोङो जोबोद माने सानदों, दुखु मोनदों। दा बेनि बेलायावबो जों माखासे मेकानिजम लानांगौनि गोनांथि जादों आरो बेखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद फैबाय थानाय समाव जों जयैनो लागोन, जों जयैनो मावगोन। मानोना बर' बिजों थाब्लासो बर' हारिनि गेजेराव बर'नि जाथियताबादाबो थागोन, माहारिबादाबो थागोन।